कहाँ जा रहा है मेरी गुड़िया? कलाक्षेत्र जा रही है। चलो जल्दी चप्पल पहन। कलाक्षेत्र एसे बेरायहैनानै फैनोसै जोङो दा थांनो ओंखारबाय न'निफ्राय। चलो चलो दा जोङो ससे लामा थाबायलांनानै बेटारि रिक्सा गाखोनानै थांसिगोन। माला गरम मोनदों माइहा। वीडियो ही कर रही हूँ। कर भी दिया मैंने। बैयाव बिहु फांसन नायनायनि पास होदों जाहैदों। पास लाग्राफ्रा बिराद भिहिरखा होनो। फुला जि मोजांथार नुलायदों। चलो चलो